क्वार्टार। दे होनफिनदो। MCLA. MLA. MLA गैया, एमसिएलए। एमसिएलए नि। एमसिएलए नि बे। MLA EM CM quarter. EM quarter. Complete जानोसै फाइनालि। नै दा रं फुनगासिनो आरोना, कमप्लिटआनो जाबाय होनदो। जाहां जाहां। बेनो लामाया हरिनागुरि लामा, ओरै फैदो, ओरै थ्रोब हाबदो। दावखिबारि रड। दाउखि रड ओं, बिदिनो थांबाय, खवारि थवारि थांबाय आरो लामाया बेयो। हाजो बारनानै। नैबे आदा बार'नि दखान, बाव साहा लोंनो नागिरदों जों दसे। लामाया हाइफायखा। लामाया हाइ फाइ, शिलंनि लामा। शिलं। मा बानायगासिनो? औ, बेनो जाबाय नै, एसे कमप्लिट जाहांबाय। लामाया शिलं लामासो बेयो। नै दा जोङो दखान, जों दखानदाराव हाबबाय। दखानदार थवाना थंसा ए दखानदार थवाना थंसा साहा लाव साहा साहा थवाना थंसा। थंबाय। ए दखानदार मुसुमाय मालपवा तवा। आरो इयावबा थंथवा एबाय थंसा। दे लाव लाव लाहा। नै नै मालपवा दं। नै बेबो जालांगोन। दावदै थवाना थंसा। गोरों रोंनाय बायदि मोनथारबाय। दावदै थवाना थंसा। दावदैथ' तवा ना। बिराद गोरों मोनथारबाय दां। थौ बिसिक थवा। बस गैया, बस गैया रायलायला। थंसा।